खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ गुटखा आरो पान मसलानि सायाव सरखारनिफ्राय गिदिर थिरांथा गुटखा आरो पान मसला फाननाय आरो जानाय गासैखौबो बन्द खालामबाय रावबो गलादारा गुटखा आरो पान मसला फाननो मोननाय नङा गुटखा आरो पान मसला फानोब्ला गलादारफोरा जोबथेसालियाव थांनांगोन बे गिदिर थिरांथाखौ झारखन्ड सरकारा लादों मख'नो गोनांदि सरकारा सुबुंफोरनि गाज्रि सावस्रिखौ नोजोर होनानै आरो रैखाथि होनो थाखाय बे थांखिखौ लादों थारैनो गोबां लाइमोनफोरा गुटखा आरो पान मसला जानानै जिउ खोमानांबाय लोगोसे गोबां लाइमोनफोरानो गुटखा आरो पान मसला जानानै गिख्रंथाव बेरामजों नाख्रेबजानानै दं गुटखा आरो पान मसलाया रायजोनि आबहावाखौ गाज्रि खालामनायखौ नोजोर बोना झारखन्डआव गुटखा आरो पान मसलाखौ फाननो गनायथि होनाय जानाय नंला लोगोसे जायफोरा बे नेमखान्थिखौ सिफायो अब्ला सरकारा बिनि सायाव गोख्रों साजा होनाय जागोन थारैनो झारखन्ड सरकारा गुटखा आरो पान मसलाखौ आबुङै बन्द खालामनाय जाबाय नैथि खौराङाव दङ 14 नं चिरां दुवार बियाबनि बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट अन्जन बसुमतारिया बिपिएफ दोलोनिफ्राय रिजाइन होबाय थामथि खौराङाव दङ जारिमिनारि दोरोंखौ लाखिनानै महाशिवरात्रि मेलाखौ फैगौ 26 जानुवारियाव सनितपुर जिल्ला दिखियाजुलिनि सिंग्रि हाजोआव थानाय बयनिख्रुइबो गोजामसिन श्री गुप्तेश्वरनि थानसालियाव खुंफुंनो साखाफारा जादों बे थानसालिया आसामावल' नङा भारत नाङैनो मोनसे गोनांथार धोरोमारि दावबायग्रा थावनि महरै बयजोंबो मिथिसारजानाय श्री श्री गुप्तेश्वरनि थानसालियाव 7 सान फालिनाय जागोन होननानै बानजाय आफादा मिथिहोदों ब्रैथि खौराङाव दङ बेरगाव के बरुवा गार्लस गोजौ फरायसालियाव सोलोंथाइ लानायाव थांलाय फैलाय सुबिदानि थाखाय सा 78 फरायसुलिफोरनो साइकेल राननानै होदों उदालगुरि जिल्ला बेरगाव महकुमानि सिङाव थानाय के बरुवा गार्लस गोजौ फरायसालियाव बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ नुजाथिनानै गावनि आखाइजों गिबि साइकेल राननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो लोगोसेनो हाबाफारियाव बेरगाव फरायसालिनि फरायसुलिफोरनि बिगोमाफोराबो बाहागो लायो आरो थांलाय फैलायनि सुबिदाखौ नायनानै राननानै होनाय साइकेलखौ मोननानै फरायसुलिफोरा खौरांनि गेजेरजों गोजोननाय फोरमायदों मख'नो गोनांदि आसाम नाङैनो गुबुन गुबुन फरायसालिफोराव साइकेल राननाय हाबाफारिया सोलिगासिनो होननानैबो फोरमायो इएम दावबायसा बर'आ बाथि खौराङाव दङ डियार नाब्ला रन्जन दैमारिनि 65थि जोनोम सान फालिदों उदालगुरि दैफां नोलोबारिनि लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मैया बेलासि समाव एनडिएफबिनि गायसनगिरि डियार नाब्ला एबा रन्जन दैमारिनि 65थि जोनोम सानखौ फालिदों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि बानजायनायाव लोगोसे रायजोफोरनि नुजाथिनायाव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों हाबाफारिया जोबनानै थाङो द'थि खौराङाव दङ कुसुगाव बियाबनि मोनथाम बिसिडिसिनि रायजो राजाफोरजों इएम उकिल मोसाहारिया सावरायहैदों कुसुगाव बियाबनि नबीनगर थाकामपुर आरो जलेश्वरी बिसिडिसिनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि आबाद मावनायाव गोनां जानाय जाम्फै आरो हान्था मेलानि सुबिदा जानायनि थाखाय लामा खालामनाय थांखिजों इएम उकिल मोसाहारिया रायजो राजाफोरजों सावरायहैदों स्निथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव थानाय 2 नं जारागुरि गामिनि थागिबि निरेन हाज'वारिनि फिसाजो 17 बोसोर बैसोनि भुमिका हाज'वारिया गोमानानै दं मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 19 फेब्रुवारि खालि भुमिका हाज'वारिया न'निफ्राय ओंखारलांदोंमोन आरो दिनैसिम न' फारसे फैफिनाखै न'खरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला गोमानाय हिन्जावसा भुमिका हाज'वारिखौ गोबां नागिरसेयावबो मोननो हायाखै बेनिखायनो सावगारियाव नुनाय हिन्जावसाखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 8638732958 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों न'खरनि सुबुंफोरा 8थि खौराङाव दङ बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि 3थि बोसोरारि जथुम्मानि लाइ खुन्थिया गायसनो आरो बानजाय आफादनि मावख'खौ मैया बेखेवबाय फैगौ मार्च दाननि 14, 15 आरो 16 अक्ट'खालि जानो गोनां बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि 3थि बोसोरारि जथुम्मा आरो ट्राइबेल सुबुंनि 1थि जथुम्मा हाबाफारिनि बानजाय आफादनि मावख' आरो गाहाय लाइ खुन्थियाखौ मैया गायसनदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल जांख्रिखां गेवलां गेलेग्रा फोथाराव बे हाबाफारियाव बर' माहारियारि फरायसा आफादनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी नेहाथारि नबज्यति सरगयारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बे हाबाफारिखौ मावफुङो 9थि खौराङाव दङ बिरगोस्रि गामिनि जया बसुमतारिया थांनाय फेब्रुवारि दाननि 18 खालारनिफ्राय गोमानानै दं सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बिरगोस्रि गामिनि बुधमल बसुमतारिनि बिसि जया बसुमतारिया
थांनाय 10 फेब्रुआरिनिफ्रायनो गावनि बिमा बिफानि न'आव थांनो होननानै दिनैसिम जेबो खौरां गैया। बेनिखायनो सावगारियाव नुनाय जया बसुमतारीखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8471996887 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायहरदों फिसाया। 10थि खौराङाव दङ बड'लेण्ड इरि मिसननि गेजेरजों आइजोफोरखौ गोख्रों खालामनो बेरगावआव ट्रेनिं बादा बेखेवदों। बेरगावआव मैयानिफ्राय 45 साननि थाखाय आइजोफोरखौ गोख्रों खालामनो दानाय लुनाय आरो डिजाइननि सायाव ट्रेनिं बेखेवना होदों बिटिआरनि सेरिकालचार बिफाननि EM दावबायसा बर'आ। बेरगाव महकुमा रेशम बिफाननि सुपारिनटेन्डेन्ट डक्टर गुनुमणि डेकानि बानजायनायाव 45 साननि थाखाय सोलिनो गोनां केपासिटि बिल्डिं एन्ड ट्रेनिं इन वेभिं डाइं एन्ड डिजाइन फर वेभार्स फोरोंथायाव ओनसोलनि गासै 30 जि दागिरिफोरा बाहागो लागोन। बे फोरोंथाया बेरगावनि रेशम गाहाय मावखुलियाव जागोन। मैयानि बे बेखेवनाय बुब्लियाव एफार्टनि नडेल मावख'गिरि रन्जित कुमार भट्टाचार्य, गुवाहाटी प्रागज्यतिका एन्टारप्राइजनि बिगोमा मनीष कुमार जैनजों लोगोसे गोबां मावख'गिरिफोरा बाहागो लायो।